खाथियाव थांनो गोनांबा माखौ इसिबां देलायनायनि हारा जायो एकदम बेनो नांगौनो मेकआप लानो लोगोफोर बिथिना माबा नांगौनो मोखाङाव लाग्रा नांगौनो मोखाङानो अबस्थाय गैया नै सिथरला सिथरि लोगोफोर नै जाहानि जि दोनग्रा खेबसे बरायफिननाय जाबावबाय लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया मानो होनब्ला जेबो कन्टेन्टआनो गैयामोन थ' कन्टेन्ट गैयाबाबो दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैनो नागिरबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दिनै नै सफिया हेल' हाय मा थांनो नागिरदों मामा मा थांनो नागिरदों औवा ओइयो जै जैयाव थांनो नागिरदों बिदिनो बुरैया देलायगासिनो जायाखै दिनै थ' लोगोफोर गासै हादरावनो दिनै गुड फ्राइडे फालियो गुड फ्राइडे दिनै मानो होनबा गुड फ्राइडे लोगोफोर जोंनि गेजेराव प्रग्राम दङ आरो ना लोगोफोर प्रग्रामखौ नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर बिदिबा थुरि डाइरेक्टनो थांनायखौ लाखासिगोन आरो ना देलायगासिनो देलायनाय जायाखै स' लोगोफोर जों दायो गिर्जायाव मोनफैबाय आरो ना नै रावबो गैया गिर्जायाव जों सानैल' बोराय बुरै ओमफ्राय फिसाजोदों दा दामनो नागिरदों इखो दामनो नागिरदों दामदो फट'क लानानै एकदम गिर्जायाव लायो लासिंसिं स' लोगोफोर दायो जों गिर्जायाव मोनफैबाय नै बिदि दामग्रा देग्राबो दं आरो ना नै बेबायदि खाम नै किसक ini tatane iyaw dayo nih damra degra logofer damra damna hayo